फायदेंगे फ्रेंड्सों सोंथिनि नालायनाय जोंनि माध्यमिक नतुन सिलेबास नि निउ सिलेबास नि रेजाल्ट जे रनाय हिनि सामने जुलाइनि फार्स्ट सप्ताहनि सामने डेट रेखा पुरा नायनाय फ्रेंड्सों 3 जुलाई शुक्रबार कलायो 9टाओ रोजांनाय रेजाल्ट लंखा बसकंनै शुक्रबार फ्रेंड्सों बाहाय नायनाय ओ जागा एसएमएस नि सिस्टेम बस सागा द वेबसाइट नि सिस्टेम बस सागा माने दि नरक वेबसाइट थांनानै का 3टा वेबसाइट ओ जागा दङ 5टा मटन वेबसाइट www.tbsc.in होननाय हाय के www.tripura.nic.in हाय के www.tripurainfo.com हाय के tripura results.nic.in हाय के tripura chronicle.in ओ जागा थांगै नरक नायमानो फ्रेंड्सों हाय के एसएमएस सिस्टेम दङ ओ जागा फ्रेंड्सों एसएमएस होनगा नरक एसएमएस थांगै नै मबाइल नि आदा टाइप खालामनाय TBSE 10 रुइनै स्पेस रुइनै नि registration number बा roll number तक दि जे माध्यमिक नि roll number आर तगैनै नरक एसएमएस माखायनाय नदि टाइप करे बीएसएनएल बा অন্য যে কোনো মোবাইল থেকে নাম্বার এখানে বোঝাগো মম্পা থংনাই 7738299899 ও নাম্বার নরক এসএমএস খাইরখান নং থানি নংনি রেজাল্ট ফাইনাই ই फ्रेंड्स आं आसंनो दैसे जतन हाय हामबाय